आसामाव दिनै मोनसे गोदान जारिमिन सोरजिजादों। आसामाव गिबि खेबनि थाखाय सेमिकन्डाक्टर प्लान्टखौ गायसनदों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो टाटा सन्स लिमिटेडनि चेयारमेन एन चन्द्रशेखरनआ 27,000 कौटि रांनि सेमिकन्डाक्टर प्लान्टनि भूमि पूजन खालामदों। बे सेमिकन्डाक्टर प्लान्टखौ मरिगाव जिल्लानि जागिरदआव गायसननाय जादों। बेयो भारतनि गिबिसिन हादरारि सेमिकन्डाक्टर एसेम्बलि आरो आनजाद नायनायनि सुबिदाखौ मोनगोन। टाटा इलेक्ट्रनिक्स ग्रीनफिल्ड मावथांखियाव 27,000 कौटि रां बाहायगोन आरो बेवहाय 30,000नि बांसिन सुबुंफोरनि थाखाय साख्रि सोरजिजागोन। फैगौ बोसोरनिफ्राय सेमिकन्डाक्टर प्लान्ट इन्डास्ट्रियाव खामानि मावनायखौ जागायगोन। बे सेमिकन्डाक्टर प्लान्टआ मुलुगनां सेमिकन्डाक्टर बाजाराव भारतनि मानदान्दाखौ फोजौखांगोन। आमेरिका, चीन, खोला करिया, ताइवान आरो जापान बायदि हादरफोरजों भारतआबो मुलुगनां सेमिकन्डाक्टर बाजाराव बाहागो लानो खाबु मोनगोन।